खानाय बिलाइयाव हाइजेक होलायनाय हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांखौ बरायबावनाय जाबाय दिनैहाय आंनि माइक सफैगासिनो दङ आङो बेखौनो लायनो थांगासिनो नोंथां दा नावआव दङ नै दाबो बारहोआ दाबो नावाखौनो जोंखौहाय बेखौ बारनो हाब्लासो मोनहैबाय माइकआ खैला मैलायाव सफैनानै दङ दा जोङो बारलांगासिनो दा नेनाय नङा नोगोद गाज्रि गोजा बे वाटार अनलाइन मान होफैग्राफ्रा ओमफ्राय थगायहैनोसै गोजौआवहाय दा नेनाय नङा बिसोरो हाखु दाखु थाङो जोङो दा नाव बारग्रोनायसै नावा बेनो नै जोङो दा बारनो नायगासिनो दङ ओरै बारनानै थांनांगौ थिखोहां जाखाबाय जों एकदम हाखु दाखु दंखायो नेना नेया दा नायलांबाय थादो नोंथांमोनाबो जोङो देखायगोन नोंथांमोननो आरो जोङो लोगो लोगो टेस्टिंबो खालामनानै देखायखागोन बे भिडिअ'आवनो नोंथांमोना नुलांबाय थागोन आरो ओरै दङ अन्थाइ खनग्राफोर दङ जाहैबाय ओरैहाय नाबो फोरानलायना दोनदों नै नाव खर'आव नाबो फोराननानै दोनबावदों जाहैबाय दा एलेंगाबो दं फेट खायथाबो दं बारनो थांगासिनो दायो ओरै गान्दा बिल होलांबाय नै दैया ओरैहाय सेर सेर अन्थायानो अन्थाइ नै दा मालखौ रिसिभ खालामनो मोनबाय नै माला बेनो ओमफ्राय आनबक्सिं खालामनानै नायखानोसै जोङो माइक अर्डार हरनायखौ जोङो रिसिभ खालामनो मोनबाय जोङो दानिया बेखौ खेवनानै नायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जों सिखाबो गैया जाहैबाय इयाव दं एसे भिडिअ खालामनानै नायखानांगौलै माबा गोरोन्थिफोर सफैला बोरै जाखो जरायालाय बिदिनो जागोन बुस्थुआ रेजेंगा बक्सा जा गिदिरलै नुजाबाय नै बेनो सिङावनिखौ नायबावनोसै मा दङलै नै बे जाबाय मेनु ओमफ्राय आसफोर लाबोन नै मेथाइ खनग्राया मा मोनफादों बेयो बेखौ खिथेबग्रा माइक खिथेबग्रा इयो दंसै ओमफ्राय बेवहाय मोननै मोनो जाहैबाय वायरआ बे जाबाय मबाइल फन ओमफ्राय DSLR-नि मोनो बिबा मा थैले जाखोलै आरो बे जाहैबाय बेखौ सोनानै लाग्रा कभार दा बेनो ओमफ्राय जों रावखौ दा टेस्टिं खालामनायगोन नायलांबाय थागोन नोंथांमोना माबायदि खोनायो बेजोंहाय स्मार्टफन नैबेसो फननि नैबे DSLR-निसो माने बेखौ लागायग्रासो गैया बेखौबो बख'ना नायनायखौ गोराथार नालाय बख'जागोन ना बख'जाया बेनो जाहैबाय बे बाहेरानि सिसे होननाय रावखौहाय होबथाग्रायो
스마트폰 neybe bu हाबगोन ओमफ्राय बे जाबाय मबाइलाव थांगोन एबार टेस्टिं खालामनायसै माबायदि जायो न'आव सफैबाय आङो दायो न'आव सफैनानै आरो खनसे नायबावनोसै बेखौहाय माबायदि जायो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बिराद सान्दुं बाहेरायावहाय बेनो बेजोंहाय आङो माबायदि गान खनगोन र' माबायदि रायलायगोन बेजोंहाय आङो बेखौ सानडेनिफ्राय स्टार्ट खालामगोन बेजोंहाय ब्लगिं खालामनो हानग्रोनि र' साला सुवादखौ नै मिनुआबो गोलैबाय आरो बे दोगोमोथिनि मुलियालाय बेखौथ' नोंथांमोननो दहाय खिन्थाजोबखाबायानो दा आङो बेखौ बख'नानै नोंथांमोननो देखायनोसै बेनो खानाय बिलाइयाव हाइजें होलायनाय मेथाइ खननोसै बिदिनो नुबाय दा बेसेबां गोरलै बरिया सिम्पोल दा प्रब्लेमा बेनो जाबाय आंने दा बेखौ थेबग्रायानो गैया माने आङो बिहरनो रोङाखिसै जाम्बा जाबाय एन्जर हाबनानै थाग्रासो दं नै बेयाव माने बेयावहाय माबा लबा दंलायलायो माने फेस मारिनाय बायदि उरायहां नों बबे गामिनि दा बेनो आङो बेजोंहाय टेस्टिं खालामनोसै रावखौहाय नोंथांमोननो खिन्थानोसै माबायदि खोनायो नोंथांमोना नै दायो आङो बे माइकखौ सोबाय नोंथांमोना माबायदि खोनादों रावखौहाय बेखौथ' आङो बुंनो रोंलिया मिउजिक सोमसोम नोंनि महराव हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबावबाय दानि रावखौ नोंथांमोना माबायदि खोनादों बेनो दा आंनि माइक गोदान बिहरनायनि रावा बेनो जागोन नोंथांमोना खोनासंनानै लादो माबायदि रावा क्लियार फैदोंना एसे बोरैबाला थस्लाबो खोनायोना माने बे बया माइकआ एसे क्लियारसिन खोनायो बिनि थाखायनो आं दा टेस्टिं खालामनानै रावखौ नोंथांमोननो खिन्थाबाय नोंथांमोना खोनासंदो रावखौहाय माबायदि खोनादों माबायदि खोनायाखै मोजां नंगौना नङा भइस क्वालिटिया कमेन्ट बक्सआव नोंथांमोना खिन्थाहरब्लानो जाबाय दा आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय बे माइकनि रावजोंनो बे माइकआ माबायदि रावखौ बोदों बे माइकजोंनो आङो नोंथांमोनजों बिदाय लाबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानो नोंथांमोना जुदि मोजां मोनदों भिडिअखौ लाइक होदो आरो चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामदो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो गोजोन्थों